नोंथांमोन बयनिसिमबो प्रभु यीशु ख्रीष्टनि मुङै आईबी गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय रोजा रोजा हामलायनाय जासिबाय। लोगोसेयै आईबी गस्पेल मिनिस्ट्रियाव नोंथांमोन बयखौबो प्रभु यीशु ख्रीष्टनि मुङै बरायनाय थाबाय। आं आसा खालामो दिनैबो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ, आंबो मोजाङै दङ आरो जों बयबो बेबायदिनो मोजाङै थाबाय थागोन आरो जों इसोरखौ बाख्नायबाय थानो हागोन होननानै आं मिजिंथियो। दिनैनिफ्राय आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों। बे भिडिअआ गोलाव जागोन आरो बे भिडिअखौ खनसे खननै सानसे साननैयाव फोजोबनो हानाय नङा, गोलाव भिडिअ जागोन। बेनिखायनो आङो सुंद'यै पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3, पार्ट 4 बेबायदि खालामलांनो नागिरदों। बे भिडिअखौ नोंथांमोना पार्ट 1 निफ्रायनो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोनखौ खावलायो, जाहाथे बे भिडिअनि टपिकनि सायाव सावरायनाय गासै खोथाखौ क्लियारलि बुजि मोनो। आंनि बे टपिकआ जाहैबाय इसोर आरो मोदाय। इसोर आरो मोदाय। इसोरनि थांखिया गावनि सोरजिनायफोरनि जों मानसि माहारिखौ मोजां साइडखै दैदेनलांनाय आरो मोदायनि थांखिया जों इसोरजों सोरजिजानाय मानसि माहारिखौ गाज्रि साइडजों लाना थांनानै खैफोदाव खोख्लैनाय आरो थैनायनि उनाव गावजों लोगोसे नोरगआव लांफानाय। नाथाय इसोरा बे थैनायनि उनाव नोरगआव थांनांगौनिफ्राय जोंखौ बासायनाय। अब्ला जों मानसिफोरा अराय सुखु गोजोनाव थानो हास्थायग्रा, थानो लुबैग्राखाय जोंनो इसोरखौ नांगौ, मोदायखौ जोंनो नाङा। नाथाय बाथ्राया जाबाय दा जोङो इसोरखौ नुनो मोना आरो गुबुन फारसेखै जोङो मोदायखौबो नुनो मोना। अब्ला जोङो इसोर आरो मोदायखौ जों बोरै सिनायनो? आरो सिनायनोनो हायाब्ला जों सोरखौ खुलुमनो, जोङो सोरखौ सिबिनो? बेनिखायनो दुखु दाहा खैफोद आफोदाव गोग्लैनाय आगुनि आबौ आबैमोनहा, आजौ आजैफोरा दुखु दाहा साद जाला खैफोद आफोदनिफ्राय रैखा मोननो थाखाय, बिनिफ्राय बारग'नो थाखाय बिसोरो राहा लामा नागिरनो गोनां जादोंमोन। आरो बे राहा लामाखौ जेब्ला समाव मानसिया गुबुन सासे मानसिनियाव आसा खालामनानै जोबथायो आरो मानसिजों मानसि सलुसन खालामलायनो हायि खैफोदाव गोग्लैयो, अब्ला मानसिया इसोरखौ नागिरनो गोनां जायो। दा इसोरखौ सिनायनो हायाब्ला जों बबेयाव मोनलायखो आरो बोरैहाय बिखौ लोगो हमलायखो, बोरैहाय बिखौ खुलुमलायखो? बिनिखायनो बिसोरो गावनि गोसो आत्मानि सुन्थस्थ'नि सायाव बेस खालामनानै सोरबाबा सानखौ खुलुमनो हमबाय, अखाफोरखौ खुलुमनो हमबाय, बारखौ खुलुमनो हमबाय, गिदिर गिदिर दंफां गुदिफोराव फुजा खालामनायनि गेजेरजों खुलुमनो हमबाय, जायगा लायै जायगा जिब जुनारफोरनि मुर्ति बानायनानै खुलुमनो हमबाय आरो बायदि बायदि राहा लामा गाव गाबागाव गोसोनि सुन्थुस्थ'खौ लानानै, गोसोनि सुन्थुस्थ'नि सायाव बेस खालामनानै गाव गोसो गाव जेरै गोसो एरै इसोरखौ खुलुमनो हमबाय। बेफोरनो दानि मानसिफोरनि गेजेराव हुदा जानानै थालांबाय। आरो बेबायदिनो मानसिफोरनि गेजेराव इसोरा सासेल' होननानै मिथिसेयावबो गोबां मुं लानानै इसोरखौ खुलुमग्रा जानानै थालांबाय। अब्ला जोङो रोखायै बुंनो हायो ना हाया? अब्ला जोङो रोखायै मिथिनो हायो ना हाया? अब्ला जोंनि गोसोआव रोखा नंगौना नङा? जिखौ जोङो हुदा जाबोबाय थानाय जोंनि इसोरखौ खुलुमनायनि राहा लामाफोर, हुदा जाबोबाय थानाय इसोरनि खुलुमनायनि राहा लामाफोर, बेयाव जोङो थारैनो इसोरखौ मोनगोन ना मोनाखै? नोंथाङा आङो जोङो रोखा नंगौना नङा? नोंथाङा आङो रोखा नंगौना नङा जे हुदायाव जोङो, जे खुलुमनाय हुदा, जों जे लामा राहा लानानै जों इसोरखौ खुलुमनाय, बिजों जोङो थारैनो इसोरखौ मोनदोंना मोनाखै आरो थारैनो इसोरखौ मोनदोंना मोनाखै? जोङो बेवहाय मोनसे गिदिर जोङो कुइसन लानांगौ आरो कुइसन लानानै जोङो नागिरनांगौ जे इसोरा बेवहाय दंमारोना गैया आरो इसोरा जों खुलुमनाय जे लामायाव इसोरा थारैनो दंमारोना गैया। इसोरा जुदि दंमारोब्लासो जोङो जोंनि आसाखौ, जोंनि मिजिंखौ जोङो जाफुंसार होनो हागोन। नाथाय बेवहाय इसोरा गैयाब्ला जोङो जोंनि मिजिं आरो आसाखौ जोङो जाफुंसार होनो हानाय नङा। बेनिखायनो बेखौ नागिरनायनि सम जाबाय। थांनानै थानाय समावनो जोंनो इसोरखौ नांगौ, मानोना इसोरासो जोंखौ थैनायनि उनाव जोंनि आत्माखौ सोरगो रायजोआव लांनो हायो।
जेब्ला जोङो थैयो अब्लाथाय जोङो बे इसोरखौ नागिरनायनि जोंहा खाबु गैला। थांनानै थानाय समावनो जोङो इसोरखौ नागिरनानै लानांगौ। मानोना इसोरासो जोंखौ सोरगो रायजोआव मोनहैहोनो हायो। नाथाय जों इसोरखौ मोनफ्लाङाबा जोङो नोरोग फारसेसो थांनांगोन। मानोना इसोर बायदि जे मोदायाबो गोहो दङ, बे गोहोखौ लानानै मुलुगाव बिसोरबो इसोरनि बिरुद्धि जानानै रायजोआव जेब्ला इसोरजों दावहा जायो, बे समाव बे मोदाया सोरगो रायजोनिफ्रायनो बे संसाराव फैदोंमोन। बे संसाराव फैनाय समाव बियो प्रमिस खालामबोदोंमोन जे नोंनि सोरजिनाय मानसिफोरखौ आंजों लोगोसे आङो नोरोगाव लांफागोन। दा बे मोदायाबो इसोरनि बायदि गोहो दङ, पावार दङ। बेनिखायनो जोङो इसोर आरो मोदायखौ सिनायनो हानाया जोबोद गोब्राबनि बाथ्रा। दा बेखौ मिथिनोबा जोङो शास्त्र नायनांगोन। बेखौ मिथिनोबा जोङो शास्त्र फरायनांगोन। बे शास्त्रनि गेजेरजोंसो जोङो इसोर आरो मोदायखौ जोङो सिनायनो हागोन। बेनिखायनो जोङो दा नांगौ जाहैबाय इसोर आरो मोदाया सोर। बेनिखायनो आङो मोनसे टपिक लाबाय। बे टपिकआ जाहैबाय इसोर आरो मोदाय। बे इसोर आरो मोदायनि टपिकनि गेजेरजों बाइबेलनि हेफाजाबै, बाइबेलाव लिरनाय शास्त्रफोरनि हेफाजाबै इसोर आरो मोदाय बिनि सिनायथिखौ होनो नागिरदों। बेनिखायनो नोंथांमोना बे आंनि भिडिअ'खौ इसोर आरो मोदाय बे टपिकनि सायाव बानायनाय गासै भिडिअ'खौ पार्ट 1 निफ्रायनो जोबजासिम फारि फारि नायलांगोन होननानै आं नोंथांमोनखौ खावलायो। आरो बे इसोर आरो मोदायखौ बे टपिकनि गेजेरजों बानायनाय भिडिअ'खौ नायब्लानो नोंथांमोना रोखायै बुजिनो हागोन आरो गावखौनो गाव मिथिनो हागोन जे आङो बबेखौ खुलुमनानै दङ बा बबेखौ आङो नाजावनानै दङ। नोंथांमोना बिनि गेजेरजों मिथिनो हागोन। आरो नोंथांमोना बे भिडिअ बानायनायनि जि सावराय, बेखौ नोंथांमोना फोथायनायनि गेजेरजों जुदि नोंथांनि लामाखौ सोलायनो हायोब्ला थारैनो नोंथाङा जे बाइबेला आसा होनाय सोरगो रायजोखौ नोंथांमोना बयबो मोननो हागोन होननानै आङो मिजिंथियो। दा बे आं जिखिनि सावरायनो नागिरदों, आं जिखिनि रायज्लायनो नागिरदों, नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों, बे गासैबो बाइबेलाव लिरजानाय दङ। आरो बाइबेल शास्त्रआ जि फोरोंदों, जि जोंनो सिनायथि होदों, जि जोंनो खिन्थादों, बेखौसो आं नोंथांमोननो फारि फारि बे इसोर आरो मोदाय टपिकनि गेजेरजों फोरमायनो लादों। बेनिखायनो नोंथांमोना जायफ्रा आंनि बे चेनेलाव गोदान, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो लानायखौ बुजिनानै लानाया गोनांथि। मानोना जों बयनोबो थैनायनि उनाव जोङो आत्माखौ नोरगोआव थांनायखौ जोंनो नाङा, जोंनो सोरगो रायजोआव थांनायखौसो जोंनो नांगौ। जोंनो सोरगोआव थांनानै जोङो आलो गोजोन थाहैनो मोननायखौसो जोंनो नांगौ। जे बाइबेला बुंदों जाहैबाय जे सोरगोआव थाङालासिनो जुदि नोरगोआव थाङोब्ला, नोरगोआ जाहैबाय एकदम अरजों गन्दकनि अरजों खामबाय थानाय मोनसे जायगा। बे जायगायाव नोंथाङा थाङोब्ला नोंथाङा एकदम अरायनि थाखाय सैसो नांबाय थागोन, नोंथाङा खामग्लि जाबाय थागोन। जों बाइबेल शास्त्र फरायब्ला जों बेखौ मोननो हायो। बेनिखायनो नोंथां आरो आंनो, जों बयनोबो सोरगो रायजोखौ नांगौ। बेनिखायनो सोरगो रायजोखौ नांगौब्ला जोङो थांना थानायावनो इसोर आरो मोदायखौ सिनायनानै जोङो इसोरखौ नाजावनानै लानांगोन। अब्लासो जोङो सोरगो रायजोआव आलो गोजोनै थांनो हागोन। दा आङो दिनै गोबाव सम बुंनो सानासै, जास्ट आङो मोनसे टपिक लाबोसिगोन, मोनसे टपिकनि सायाव सावरायनाय भिडिअ लाबोसिगोन। बेखौ नोंथांमोननो थाखाय दिनै एडभार्टिसमेन्टखौ लाबोग्रोनाय जाबाय। बिनि उनाव आङो भिडिअखौ नोंथांमोननो लाबोबाय थासिगोन। नोंथांमोना नेनानै थादो। दा जोबनायाव गासैनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै रोजा रोजा आरो गाहाम हामलायनायखौ जासिनानै दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'बाय। खुलुमबाय।